होनब्ला आं मानसि नङा खोनासंनो समाया बुजिबाय नों गोरोन्थि बुजिबाय माया अरगें आदा सासे सिख्ला हिसाबै नङा मानसि सानोब्ला खिन्थादो आं जेनबाय माया थौ बिदिब्ला आं लामा लामा खिन्थालांसै रुफायानो आंनि जिउनि गिबि मोदायजोमोन जायनाखि आंखौ गोथाङै लाखिनो गावनि जिउखौ बावदों आं बेखौ बावनो हानाय नङा माया अब्लाबो बे सासे अनसुलि मोदायजोमोन रुफानिसिम साबायखर थाबाय अरगें नों आंखौनो रुफा साननानै ला आफानि सम्पति दं आरो अनसुला आदै दं नों आंखौ माला बोखारखो नों आंखौ माला बोखारखो सानसुनि नैबे अरगेंनि नैबे बिबारिनि नैबे आंनि रावबो मोनजाया आं हारसिं जाजोबदों Excuse me, madam. That is to school. Not sure, Jamila. 100%. Bini brain defect janiya slow poison man janayin thake.
मेडाम बिदिब्ला राहाया बिखौ पयजन रिडाक्सन मेडिसिन जाहोब्लानो कियर जागोन Thank you, madam. Thank you very much. थैंक यू मेडाम No problem, brother. 어디로 진입해 살고나니 너? 아니 다하라고도 들려비. 엄마 그 이브라 뭐하는 그? 자, 나이제랑 피지 기분 울려. 내가 뭐라 말해? 어디로 다하고? 매 손전에 봐요. 아웃. Pardon me again. बिदियाव एसे आं नोंनि सायाव गोबां बुंथावना बुंफ्लांबाय जानो हागौ दाहार नों बेफोरखौ दागोसोखांसै नोंदि हामबाय बेनि थाखाय इसोरखौ साबायखर दाहार आं बेसेबांबा गिदिर खैफोदखौ आनज्रायनानै दं दिनैसिम आं बाहेरायाव उदाङै ओंखारनो हाया फुजिनायाबा मा जाखो मा बेरखो थां दाहार नों आइखौ बेयाव लानानै फै नाथाय हुसियारै जागोन अरगेन बुं बिबारी मैया हराव दरनार बिला सोर सेंग्रामोन आं मिथिया आफा मानो मिथिया रायजोफोर गुलि जाखानाय मोसाया मालाबाबो दलरै थानो हाखाथारा आंनिब्ला बेफोरबादि मानसिखौ गामिनिफ्राय होखारथारनांगौ नंगौ नों बिब्दिनो गामिनि फरायफुनाय सेंग्रा गाज्लाफोरखौ गाज्रि खालामजोबसिगोन आफाफोर आंखौबो फोथाय आनन्दनि मानसि फिसाइखौ खाबु लानानै बदलनि मुखा गानाय उरखाङानो आंखौ जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन दाहारासो आंनि गेजेरखौ रैखा खालामदो नाथाय उरखावनि फानदायनायाव बनामा दाहार आरो आंनि सायावसो जाबाय बेनि अनगायै बे जायगानि सोरबा सेंग्रा बुंनो हागोन नामा आंजों बमराय जादों होननानै नों बुंनो हागोन बुं नों आंजों मालाबा बमराय जाफेरनो बुं सोरबा सेंग्रा आंजों बमराय जानाय दं नामा हाय खाफाल रान्दिहा जेब्लाबो बनाम रान्दिनि थाखाय गसंनो रावबो गैला आं दं बिबारी नैबे दाहार दं बेनो नामा नोंथांमोननि बिदिनोया दिनै आं बे रान्दिखौनो हाबा खालामनानै आङो रान्दिनि इज्जतखौ रैखा खालामसै रायजोफोर आं दिनै बिबारखौ हाबा लानोसै खोनायाखै मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दै बादि अबथिरा आंनि जिउआ जुनानै थाङोबोला दुखु दा
राजा सना नों मानो आंजों बे दावहायाव ओंखारफाखो? बे जाथायाव आंसो थैनांगौमोन, नाथाय नों मानो बांस'खो? सासे रुफाया नोंनि थाखाय थैनो हादोंब्ला आं मानो नोंनि थाखाय थैनो हाया? आंनि जिउनिख्रुइ नोंनि थांनानै थानाया गोनांसिन अरगें। मानोना नोंहा समाजनि सुथुरफोरखौ हमनानै सैथोखौ सोराङाव लाबोनांगौनि बिबान दं। माया, नों सासे गिदिर गोसोनि आइजो। नों दिनै आंनि गोसोखौ जै खालामनो हाबाय। थारैनो रुफाया नोंनि महर लानानै आंनि खैफोदनि रैखागिरि जाफैबावबाय। I love you. Dibari ang sakri moonbay. Ade, ang yes sujawai. Congratulations. Thank you. Organ, ang yes sujawai. Congratulations. Thank you. Maya, ang sakri moonay ni prasad maday. Wala ko sula. Dibari, ang sakri moonbay dibari. Ang sampai aini megono hadri sannan thane habole. दाहार नोंथ' दा एसपि जाबाय आरो माया नोंबोथ' सासे गोजौ थाखोनि लयार जाबाय। सैथोखौ स्राङाव लाबोनो बारा गोब्राब जानाय नंला। आं सारेन्डार जानोसै। मानो आं थासान्दियावनो मानो सारेन्डार जानो? जानाङा। You are absolutely wrong. नों थासान्दियावनो आदा अरगेंआ सारेन्डार जानाया गाहाम। नाथाय बेनि सिगां नों हागौमानि गासिबो फोरमानखौ
आंनो सुनानै होफैदो आदालताव आं दंसै गुड आइडिया अर्गें आं नोंखौ माब्ला हमनो मोनबावनाय नों आंजों माब्ला हमजाबावनाय सानसे साननैजोंनो 15 सान जालांबाय आरो 15 साननि उनावनो आंनि साख्रिया बायसिगोन बिसि फिसा गथ' गथाय गासैबो ना मावाबादि रोनावसिगोन लामानि बिगायग्रा आंखौ फावजों गिदिंसिगोन आयै आं मा खालामबावनो नों ओरैबायदि खालामदो SP sir, please take your seat. Okay. नों अर्गेनखौ नागिरनांगौ खालि बोल' अर्गेनखौ लाबोनायनि गुदियाव सोरनि फान्दायनाय दं बेखौल' आंनो मोजाङै फोरमायदो होमब्लानो नोंहा प्रमोशन हा प्रमोशन प्रमोशन सार आं पुलिस इन्सपेक्टर जासिगोन हाय खाफाल नोंथांमोननि एसपिया मानो फैयाखै बे डिस्ट्रिक्टआव आं माबा लांखावनो पुलिस इन्सपेक्टर जानानै बारखांलांसिगौमोन सार बेसेबां केस मोनदोंमोन आं नैबे गोरा खर'नि दारै बेसेबांदि क्रिमिनेल हमदोंमोन आङो बे ओनसोलाव राखाव असे होननानै बेसेबांदि थोर थोर गियो आरे बा बिदिबाथ' नोङो मालाबा प्रमोशन मोनसिगौमोन अरजाथाला सार अरजाथाला दाबो प्रमोशनखौ मोनखासिगोनब्ला बेसेबां खुसि जागोन सार सियर नों खोन्थादोल' खोनासं सार नाम्बार 1 भट केम्पिं अफिसखौ मोनसे गोराया गावनो सिफायनानै अर्गें आरो दाहारनि सायाव केस फाइल खालामदों सार नाम्बार 2 सानस्रिखौ उरखावानो पुलिसनि हेफाजाब लानानै रेप खालामनो नाजायो बेयावनो सानस्रिया गावनि गोथारथिखौ रैखा खालामनो सुइसाइड खालामनो गोनां जायो सार नाम्बार 3 सार सोमखोरखौ उरखावानो बुथारदों सार आरो अर्गेंखौ लेथायनानै केस होदों सार नाम्बार 4 दाहारखौ ब्रेन डिफेक्ट जानायनि मुलि दौवो आरो नाम्बार 5 उरखावा गावनो अर्गेंनि न'आव स्रोदैनो 20,000 रांजों लोगोसे पिस्तल दोनखोमाहैनानै अर्गेंनि सायाव दाखायथि केस होयो सार आरो अर्गेंखौ आंखौ हमहैयो सार सार प्रमोशनखौ होसिगोन ना Why not? Sure. दा अर्गेना सारेन्डार जाबोसिगोन लोगो लोगो प्रमोशन हा प्रमोशन थैंक यू सर थैंक यू सर थैंक यू खोनाबाय उरखाव खोनाबाय दादि मा खोनाखो दाहारा मोजां जानानै मालाबानो एसपि जाखांनानै दं आरो राखाव हादोरनिफ्राय गासै सैथो सुबुंखौ मोनलांजोब्बाय आरे बेल' नङा गथ' फैगौ 25 जानुवारि खालि गासिबो अर्गेनिक केसखौनो बिजिरनाय जागोन आरो अर्गेनिक जानानै उखिलगिरि गौतममोन मिस माया रानी गयारिया मिस माया प्रफेसर सुबुंसा गयारिनि फिसाजो आथिखालाव मायानि आखायाव केसनि गासिबो सुबुदा दाहारनि आखाइजों गोग्लैहैजोब्बाय मिस माया नायगोन आं माबायदि एडभकेट मिस माया गयारि मेडाम गोजौनि अर्डार मथे नोंथांनि गारिखौ चेक खालामनांगौ जादों मा जाहोननि थाखाय नोंथाङाथ' मिथिगौ हादोरनि बारहावाया मोजां नङा आरो नोंथांमोनानोथ' आंनि बिगोमा जोंथ' अर्डार फल'वारल'सो राजहाल सिगिया खेवनाहै
Hands up! आदालताव फेस खालामनो लानाय ट्रेक्टर सबुत गोबावनि सम गैया गोख्रै Okay, just a minute. आसामनि लयार मिस मायारानि गयारिया दासिमबो प्रेजेन्ट गैया Your Majesty, आसामनि लयार मिस मायारानि गयारिया मानिबा जाहोननि थाखाय दाबो सफैयाखिसै बेनिखायनो बिजिरनायखौ दाबोरसे पस्टपन खालामथ'नो खावलायनाय जाबाय Your Honor, बियो जेब्लाबो जानो हाया मिस मायारानि गयारिया मिथिया नामा आदालतनि समखौ मिलर्ड जानो हागौ मिस मायारानि गयारिया फेस खालामनो जेबो सबुत गैया जायनि थाखाय बियो एटेन्ड जाफैनो लाजिदों Your Honor, बिजिरनाया दिनैनो जोबनांगौ आरो दायनिगिरि अर्गेनखौ आयेन बादियै साजानि राय होनांगौ Time short. आसामनि लयार मिस मायारानि गयारिया दासिमबो प्रेजेन्ट गैया Madam, नोंनि खैफोदखौ आं मिथिबाय नों आंजों माबा गोख्रैल' गाखोदो बिजिरनाया दिनैनो जोबनांगौ आरो दायनिगिरि अर्गेनखौ आयेन बादियै साजानि राय होनांगौ Excuse me, Lord. What happened, my child? Don't worry, Daddy.
आदालतनि डिसिप्लिन बादियै बिजिरनाया जागायजेनथोंसै। डिफेन्सनि लयार मिस्टार खाख्लारि प्लिज प्रसिड। थेंक इउ योर अनार। नोंसोरनि पान्डाफोरखौ पस्टार बिसिनानै बुनानै हरदों होननाय अर्गेंनि स्टेटमेन्टआ मोनसिंनि खेमखौ बुफायदों बेसो रोखा फोरमान जादों योर अनार। Objection, Your Honor. Objection overruled. Proceed. Your Honor, नैबे मोनसे नंखाय अडिअ' केसेट जाय केसेटखौ मोनसिंनि बायनानै दोनग्राफ्रा आंखौ लामायाव हेंथानानै सिख'दोंमोन जायनि थाखाय आं बेबायदि हालोद। मिलर्ड, बे केसेटआवनो केसनि गासिबो बेन्दोंफोरखौ असि साहाब राखाव नार्जारिनि गाराङै मोननो हागोन। मिलर्ड, can I stand for argument? Yes, carry on. Number 1, भट केम्पिं अफिसखौ मोनसि गोराया गावनो सिफायनानै अर्गें आरो दाहारनि सायाव केस फाइल खालामदों सार। Number 2, सानस्रिखौ उरखावानो पुलिसनि हेफाजाब लानानै रेप खालामनो नाजायो। बेयावनो सानस्रिया गावनि गोथारथिखौ रैखा खालामनो सुइसाइड खालामनो गोनां जायो सार। Number 3 सार, सोमखोरखौ उरखावानो बुथारदों सार आरो अर्गेंखौ देखायनानै केस होदों सार। Number 4, दाहारखौ ब्रेन डिटेक्ट जानायनि मुलि दौवो आरो Number 5, उरखावा गावनो अर्गेंनि न'आव सोरैनो 20,000 रांजों लोगोसे पिस्तल दोनखोमाहैनानै अर्गेंनि सायाव दाखायथि केस होयो सार आरो अर्गेंखौ आंखौ हमहैयो सार। मिस्टार असि साहाब, बे गाराङानो नंगौना नङा? बुं। नंगौ मेडाम, बे केसेटआव खोनानाय गासैबो सुबुदा आंनिनो। बे 100% ट्रु। Your Honor, आंनि आर्गुमेन्टआ जोब्बाय। दिनैनि बिजिरनायाव मोनसिं मोसाहारि आरो उरखाव गोरा मोसाहारिया अर्गेंनि सायाव केस फाइल खालामनायनि दायाव इन्डियान पेनेल क'डनि आन्डार सेक्सन 427 मथे सोमखोर बसुमतारीखौ मार्डार खालामनाय आरो मिस सानस्रिखौ गें रेप खालामनो नाजानानै सुइसाइड जाहोनायनि थाखाय इन्डियान पेनेल क'डनि आन्डार सेक्सन 302 आरो अर्गेंखौ नंखायै दाखाथि केस होनायनि 394 बेआइनि रिभल्भार बाहायनायनि थाखाय आर्म्स एक्ट 25 साब सेक्सन 1A बादियै लाइफ इनप्रिजनमेन्ट होनाय जाथोंसै आरो मोनसे उरखावनिफ्राय रां घुस जानानै क्रिमिनेलखौ लाइन होनायनि थाखाय राखाव नार्जारिखौ साख्रिनिफ्राय डिसचार्ज खालामनाय जाथोंसै।